गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनै फुंबिलिनि गिबि खौराङाव दं। बर' बिजोंनि फरायसालिफोराव बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ इंराजि खालामनानै बिजाब होनायनि हेंथायै बर' थुनलाइ आफादा गोख्रों फिनजाथाय खालामदों। जोंनि भारतनि गाहाय मन्थ्रि, नखर मन्थ्रि बिथांमोना बुंदों, हिन्दी एबा गावनि बिमानि रावजोंनो मेडिकेल आरो इन्जिनियार फरायनो हायो। नाथाय जोंनि आसाम सरकारा असमिया बिजों आरो बर' बिजोंनि फरायसालिफोराव बिमानि रावनि फरायसालिफोरखौ फोजोबस्रांनानै इंराजि बिजोंनि गायसननो थाखाय थि खालामदों। बे जोंनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा। अब्ला जोंनि सिनायथिया बोरै थागोन? बे मोनसे गिदिर सोंथि होननानै बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमाफोरा बुंदों। अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंदों, जुदि बर' बिजोंनि फरायसालिफोराव बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ थारैनो इंराजि राव खालामोब्ला जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोराव फरायसाफोरा हाबनाय नंलिया। मानोना बेवहाय गासै आयदायानो इंराजि रावनि जाजोबसिगोन। खालि बर' आरो समाज बिगियानाल' बर' रावनि जासिगोन। बिदिब्ला जोंनि बर' बिमा-बिफाफोरा बर' बिजोङाव फिसाफोरखौ हगारहरालासै इंराजि बिजोङावनो सोसिगोन। बिदि खालामोब्ला जोंनि राव हारिमुवारि गासै गोमालांगोनखौ नुहुरो होननानै खुद्रिसारनायजों लोगोसे दुखु मोननाय फोरमायदों। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि जर्दानपुर गामिनि थागिबि बारग' एनडिएफबि समर बसुमतारि। आफादाव बिथांनि मुङा बि सारायमोन। बिथाङा गावनि केसनि थाखाय दान मोनफ्रोमबो नागालेण्डआव थांनानै कर्टआव हाजिर जाहैबाय थानो गोनां जायो। बेराफारसेथिं देहायारि जेंनानि थाखायनो बिथाङा रां आरजिनो हाया जानायलाय गोबां उसुबिदायाव गोग्लैनो गोनां जादों। बिनिखायनो बिथांनि बेबादि दुखु खस्थ'खौ नुनानै कक्राझार कारिगावनि थागिबि बारग' एनडिएफबि खोमथा बसुमतारि बिथाङा थोजासे नङाब्लाबो समर बसुमतारि एबा बि सारायनो रां अनसुंथाइ होदों। बिथां बारग' एनडिएफबि समर बसुमतारिया बुंदों, जायफोरना दासिमबो केस दङ बैफोरसो दुखु खस्थ'खौ मिथियो। जायफोरना केस गैला बिसोरो जेबो मिथिला आरो सोरबाया एनडिएफबिआव थानानै दोहोनि जादों, सोरबाया गावनि दोहोन दौलत सम्फथिफोरखौ सिलिंखार खालामनानै लानो गोनां जादों। दिनै आंहा जेबो गैला, गासिबो सिलिंखार जाजोब्बाय, जेबो जौगानाय गैया। बेराफारसे देहायारि जेंनाजों जेबो मावनो हायैजों जोबोद दुखु खस्थ'जों सोलिनो गोनां जादों होननानै बिथां समर बसुमतारिया दुखुजों फोरमायदों। बेनिखायनो सरकारखौ बुंदों, खामानि मावनाय समाव ज'ज'यै सोमावसारबोबाय, मानो जोंफोरखौ नायफिनासै आरो थाबैनो जायफोरना केस दङ बैफोरखौ फोजोबनानै होदो। लोगोसे जोंनि बिदा-फंबाय जायफोर जेलाव दं बैसोरखौबो जेलनिफ्राय उदां खालामनायनि राहा लादो। बेसेबां दुखु खस्थ' सहायबावनो होननानै बिथां समर बसुमतारिया दुखुजों बुंदों। मिरु बिसिएनि जर'खा जथुम्मा आरो प्रि बैसागु फालिथाया मैया सानसेनि हाबाफारि लानानै गाहामै जोबनानै थाङो। सापागुरि कक्लाबारि फरायसालिमानि नब्लाङाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजों मिरु बिसिएनि जर'खा जथुम्मा आरो प्रि बैसागु फालिथायखौ खुंफुंनाय जादोंमोन। बे फालिथायनि लोब्बायै आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, बिफां गायनाय आरो थान्दै मेलखौ फारियै खुंनाय जायो। बे जर'खा जथुम्मा आरो फालिथायावनो मिरु बिसिएनि थाखाय गोजाम आफादखौ सिफायनानै फिन गोदानै आफादखौ दाफामफिननाय जायो। लोगोसेनो गोजाम आफादनि बिबानगिरिफोरखौ सोलाय-सोल' खालामनानै गोदान आफादखौ दाफुंनाय जायो। मिरु बिसिएनि बे गोदान आफादावनो आफादगिरि महरै फुंखा महिलारि आरो गाहाय नेहाथारि महरै गुरु पबित्र बर' बिथांमोनखौ सायख'फिननाय एबा बिबान होफिननाय जायो। मख'नो गोनांदि, मिरु बिसिएनि जर'खा जथुम्मा आरो प्रि बैसागु फालिथाय थान्दै जथुम्मायाव बाहागो लादों बिकेडब्लिउएससिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारि, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारि, एमसिएलए मन्टु बर', मुंदांखा मेथाइ खनगिरि बिग्राय ब्रह्म आरो जुरि बर्डनि बिथांमोना बाहागो लादों। कक्राझार SAI सेन्टारनिफ्राय फुटबल आरो काबाडिखौ बोखारनो लानाय थांखिनि सायाव बोराबनाय एबा खुद्रिसारनाय फोरमायदों एबसुजों लोगोसे बिटिआर सरकारा। बिटिआरनि गाहाय सदर सहर कक्राझार नोगोरनि साखाथि थिथागुरि काटलगुरियाव थानाय SAI निफ्राय भारत सरकारनि गेलेमु बिफान एबा स्पर्ट अथ'रिटि अफ इन्डिया एबा सुंद'यै SAI आ फुटबल आरो काबाडिखौ बोखारनो थांखि लानायखौ गोरलैयैनो गनायना लानो हायाखै। एबसुजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि गेलेगिरिफोरा आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा कक्राझार SAI सेन्टारनिफ्रायनो फुटबल गेलेनानै भारतआव
बयजोंबो अनसायजानाय हलिचरन नार्जारी, दुर्गा बर'जों लोगोसे गोबां गेलेगिरिफोरा जाफुंसार जालांदों, नाथाय हरखाबै सरकारा क'क्राझार SAI सेन्टारनिफ्राय फुटबल आरो काबाडिखौ बोखारनो नाजानायखौ गोख्रों रावजों फिनजाथाय फोरमायदों प्रमद बर' बिथाङा, आरो बेखौ माब्लाबाबो गनायनानै लाया होननानै बिथाङा बुंबावो। गुबुन फारसेथिं एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो SAI नि बिथांखिखौ माब्लाबाबो गनायना लानो हाया होननानै गोख्रों रावजों फिनजाथाय फोरमायदों। मैया एबा 11 एप्रिलखालि फुंनि समाव आसाम इन्डास्ट्रियेल सिकिउरिटि फर्सनि सासे सान्थ्रिखौ गावनि लोगो मावफारियाखौ गुलि गावनानै जिउ फोजोबनायनि दायाव पुलिसआ हमदों। जाथाया जादों दिगबै सहरनि मुलियाबारि लामायाव थानाय AISF केम्पआव। गुलि गावग्रा सुबुंखौ उदेश माझी आरो गुलि गावनायाव जिउ खहा जानाय सुबुंखौ बिमल अरां होननानै मिथिनो मोननाय जादों। उदेश माझीखौ हमनानै बिनि हेंथायै केस थिसनबाय आरो सोंनाय फिननाय खालामनायनि उनावसो जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो हागोन होननानै जायगानि पुलिसआ फोरमायदों। आसाम धुबरी जिल्लानि बिलासिपारा रेभिनिउ सार्कल मावख'आव मोनसे दुंहाव थासारि सोमजिदों। आयेन बेरेखा खामानियाव लोब्बा थानायनि थाखाय मावख'नि सासे लाट मण्डलखौ गाग्लोबदों रायजो राजाफोरा। गाग्लोबजानाय लाट मण्डलखौ 12 नंनि नाजरुल इस्लाम होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला नाजरुल इस्लामखौ सा 6-7 सुबुंफोरा ज' जानानै गाग्लोबदोंमोन, जाय सुबुंफोरा हानि सोमोन्दै रोखायै बाथ्रा मिथिनो दाबि खालामनानै मावख' सिङाव हाबदोंमोन। गाग्लोबग्रा सुबुंफोरा नाजरुल इस्लामनि सायाव आयेन बेरेखा खामानियाव लोब्बा थानायनि दाय जाबसिनदोंमोन, नाथाय उनाव मिथिनो मोनोदि बियो मोनसे गोरोन्थि बुजिलायनायसोमोन। बे गाग्लोबनाय जाथायाव लाट मण्डल नाजरुल इस्लामआ गोब्राब जखम जायाखैब्लाबो एसे जखम मोनदों होननानै मिथिनो मोननाय जादों। जायगानि पुलिसआबो जाथाय जानाय जायगायाव सौहैनानै थासारिखौ गावसिनि आखायाव लायो आरो जाथायजों लोब्बा थानाय गासै सा 4 सुबुंफोरखौ हमो होननानै मिथिनो मोनदों। बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय राजगड़ सेन्टारनि बाबुल बसुमतारिया गुवाहाटीआव थांनानै इन्टारनेशनेल कम्फु बादायलायनायाव देरहासार जानो हायो आरो सनानि मेडेल मोननो हायो। बेजों लोगोसे बिथाङा सा 3 लाइमोनफोरखौबो कम्फु फोरोंनानै देरहासार जाहोनो हादों। बिथाङा सिगांनिफ्रायनो कम्फु बादायलायनायाव देरहानानै दिनैसिम गासै मोन 7 सनानि मेडेल मोननो हादों आरो दायो गावनि ओनसोलनि लाइमोनफोरखौ कम्फु फोरोंथायबो होबोदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।